हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो आंहा नै गाइखेर फुदुंनो नागिरदों, दासो लाबोदों आरोना हासबेन्डआ। गोलैयो लासै लासै। आलासि फैगासिनो आरोना जोंहा, बिनिखायनो गाइखेर बायनानै लाब्रबबाय। हासबेन्डआ दासोल' मोनफैदों सकनिफ्राय। ओमफ्राय मा मा लाबोखोथाय बियो? नै गुदुंबावसो। ओमफ्राय फुजियाया हो। भुजिया लाबोबाय एसे, ओमफ्राय नायो। बिस्कुट। गोथाव मोनो आं बिदिखौ। दाखालि बुरजा लाबोनाया गैला। ओमफ्राय आरो नै समफ्रेम मोननायखाय आंनि थाखाय लाबोदों हासबेन्डआ, बायनानै लाबोबाय आरोना। ओमफ्राय बिस्कुट पेकेटसे नै बेबो। ओमफ्राय आं गाइखेरखौ फुदुंना दोनग्रोनोसै ना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो बयबो। बेलासिनि आलासि फैगासिनो जोंनाव। गाइखेर फुदुंनोसै। गाइखेरखौ फुदुंखाना दोननोसै ना। दायो ओमफ्राय आलासिफोरा फैबाथाय साहा फुदुंना होनोसै आरोना। गाइखेरखौ फुदुंनानै दोनग्रोखानोसै आङो। ए, ओंखाम जानो नागिरदों, खामानि गैया मासां। औ, ओंखामा संनांगोनसो। लायबे उना हर थाबत। ओंखाम जायाखै आरोना जोङो लोगोफोर, बेलासिलायबाय दिनै सानजौफुनि ओंखामखौनो जाथ'वाखै दाबो। ओंख्रि आरो भाजाया दहायनो मोनखादों आरोना, ओमफ्राय ओंखामखौ सङाखैमोन, गुदुं गुदुं जागोन होननानै। हायना हर, आं सुना लायनोसै फटाफट, बारा जाया। गोथाव ओंख्रि ना, ना ओंख्रि ना कमल काटजों आलु ना। सुनानै लायदो, आं जानना होनोसै, ओमफ्राय गाइखेरा गोदौख्लायगोन। मा? भिडिअ लानो होदां बिसोरखौ हाबायाव खोमसि लेंनो जाबाय। फैनाय। साहा लोंखांबाय, दासो गोसोखांदों भिडिअ लानो। हाबायाव लेंनो फैदो जोंहा नै, ओंखामबो जाबावा, माबा मा होनो साहाल' लोंबाय। दे, हाबायाव थांदो गासिबो। थांगोन दे। दे। थांसैनो। जायो। हाबा दिना थांगोन आरो। दे, नोंसोर सामलायनांगोन ना। अ। हाबा दिनावलाय माखौ? हायो। दा एसे गरम जाबायना। गरम जाबाय। दहाय फैनायावलाय माखै फैनाय? एसे थांबालाय। ओरै। जालांनांगोन ना, नङाबा थांखादो हाबानि खामानि मावनो। दे थां। दसे थादो। दे। बाय बाय। थादो। थादो। दे दे दे। दे थादो। दे थां होमबा आं, दे थां। दे। दे थादो दे। थांगोन दे। ओंखाम जानोसै। दैया दे। फुदुंग्रायसो जाबाय खोमा, फुदुंनायावनो फुदुंनायावनो। जादो, सारिथा जाबाय। आलासि फैबायना, जाग्रोनो मारैबा मोनो। सियारालाय? ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर। ओंखाम जानाया दिनै एकदमबारे माने बेलासि जालायबाय आरोना। बानलु थाइसे सुनोसै आं, नोंनो नांखागोन ना। ओंखाम जानाया दिनै बेलासिथारबाय आरोना लोगोफोर। आलासि फैदोंमोन नालाय, ओमफ्राय फैबाबो आलासिया ओंखाम जालाङासै आरोना। आङो ओंखाम जालांथो होननानै माने सानदोंमोन आरोना। ओमफ्राय माखासे आयंमोना दिनै निरामिस जायो, ओमफ्राय आरो सासेया जायो आरोना। ओमफ्राय आङो ना संखादोंमोन नालाय, आलुजों ना। ओमफ्राय बे सानै साथामसो आयंमोननो दालि संनानै जाहोनो नागिरदोंमोन आं। ओमफ्राय आंखौ खस्थ' मोनजानो गिनानै जायासै आरोना इसोरो। आंलाय मानो खस्थ' मोननो, आङो माथ्र' सङोल', हासबेन्डआनो जगार होजोबखायो आरोना। ओमफ्राय मानसि लिंबावनांगौ नालाय। हाबानि खबर होनो फैदोंमोन नालाय, ओमफ्राय जालाङासै आरोना। गाइखेर साखोना फुदुंनानै लोंहोहरबाय आङो। दे जाबाय दे, आंलाय मेंबाय नोङो जादल'। ओमफ्राय दायो थांबाय आरोना इसोरो आयंमोना हाबा जाहैनांगौ, जोंहा फंबायनि हाबा मोनफैथारबायानो। ओमफ्राय नै दायो जानोसै लोगोफोर, ना कमलकातजों आलु, ओमफ्राय कबि भाजा जानोसै बेलासिबाबो। ओंखामा ओमफ्राय गुदुं गुदुं संब्रबनायसो, ओंखामखौ संखायाखैमोन, दा उखैबाथाय संगोन होननानैनो संखायाखैमोन। गोथावथार जादोंहाय नाया, ना कमलकात लोगोफोर। गोथाव जामारदोंलै ना? उम। ओंख्रिया मा हाखौ? हाबा मोनजालायसिगोन होमबा ना? फंबायनि हाबा। जोमैया ओंख्रि हरफानो होदोंमोन एसे। ओरैनोसो होनदोंमोन ना ना होनथारदोसोमोन, हरफानो बावबाय आंबो दासो जानायखाय गोसोखांबाय। बावबाय दै आङो जोमै ओंख्रिखौ हरफानो, थांजोब्बाय हले आलासिफोरा। मालाबा संना जाहोसिगोन आं गोथावनो, बिदिनो ना लाबोनानै, ना कमलकात लाबोनानै। गोनां आलासि लिंहरबा संना जाहोगोन दे। हाबाया बायबा लिंहरगोन ना आङो नोंसोरखौ। बेसे जानो गोथाव गोथाव संना जाहोगोन आं। जि गोथाव जादों ना? मा गोथाव मोनदों आं। जाखाङाखैनो दाबो, ओंखाम जाखांनायनि आमलाय जानोसै आंहा। बारा जाना नोंसोरला। आमलाय रुनानै फोराननाय, जि मोजां संख्रि नांखादों आरोना, संख्रि नांबासो गोथाव मोनजायो। आलासिनोबो एसे एसे हरबाय आं, लामा लामा जालांथों होननानै। दा हराव मा ओंखाम जाबावगोनहाय जाला, दिनै बेलासिलायबाय ओंखाम जानायानो सानजौफुनि। दे माबार जा, जाबावनोसै आं मोनसेबाव आमलायखौ। जाबाय थानाङा, एसे जानायानो जायो। मोनसे जाबावनोसै जाला। खेनसेनो बुरजा जानानै बुस्थु नङा इयो। मोनसेल' जाबाय जाला।